फोरबोआनो जेब्लायबो नोंखौ दैदेनगोन आरो बेनो नोंखौ जेब्लायबो आरो अरायबो हेफाजाब होफ्लायगोन जेब्ला नोङो फोरबोनियाव थागोन। खुलुमबाय। आं गासैबोनि थाखाय आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो लोगोसेयै इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। गोबां समाव जोङो जोंनि जिबनखौ लानानै निराशा जायो। थांनानै थानाय समाव गोबां रोखोमनि दुखु दाहाया, गोबां रोखोमनि गाबनांनाय निराशा जोंनि जिबनाव सफैयो आरो बे गासैबोखौ लानानै जोङो समाव सानो आङो माब्रै आवगायलांबावगोन, आङो माब्रै धोरोमिया जिउ खुंनो हाबावगोन, आङो माब्रै इसोरजों नांनानै थानो हागोन आरो आङो माब्रै जोबनो गैयै सोरगोखौ मोनगोन। गोबां रोखोमनि दुखुआ जोंनि जिबनाव फैयो आरो गोबां रोखोमनि साननाया जोंनि जिबनाव फैयो। नाथाय आंनि अनजाग्राफोर, नोङो दिनै जिसु ख्रिस्टजों थायोब्ला आरो जिसु ख्रिस्टआ नोंनि बेक्तिगत जिबनाव जायगा मोनबायब्ला जेब्लायबो लागारबो बे फोरबोआनो नोंखौ दैदेनगोन आरो बियो नोंखौ हेफाजाब होगोन। जेसेबांखि गाज्रि परिबेसा नोंनि जिबनाव फैया मानो, जेसेबांखि गाज्रि दिनफोरजों नोङो जिउ खुंनो गोनां जाया मानो, थेवबो फोरबोआ नोंखौ हेफाजाब होगोन, बियो नोंखौ दैदेनगोन। जेब्ला जोङो जेसायानि बिलाइ 46 बालाब 4 सारिखौ फरायो, बेयाव बेबादि लिरनाय दङ जिसुनि मुङै, नोंसोरो बोरायब्लाबो आं बेबायदिनो थागोन, नोंसोरनि खानायफ्रा मोनब्लाबो आङो नोंसोरखौ बागोन, आंनो नोंसोरखौ दादों, आंनो नोंसोरखौ लानानै थाबायगोन, आंनो नोंसोरखौ बानानै रैखा खालामगोन। बै समाव फोरबोआ जेसाया नाबिनि गेजेरजों बियो मिथिहोदोंमोन, जायफोरा फोरबोआव थागोन आरो जायनि जिबनाव फोरबोआ जायगा मोनगोन, फोरबोआ बे मानसिखौ लानानै थाबायनो थाखाय, फोरबोआ बे मानसिखौ बानानै थाबायनो थाखाय, फोरबोआ बे मानसिखौ हेफाजाब होनो थाखाय समाय लादों। आंनि अनजाग्राफोर, गोथार बाइबेला जोंनो मिथिहोदों, गोजौ सारियाव बुंदों, नोंसोरो बोरायब्लाबो आं बेबायदिनो थागोन। फोरबोआ माब्लाबाबो सोलायनानै थांनाय नङा। आंनि अनजाग्राफोर, जोंनि लोगोफ्रा समनि गेजेराव गोबां रोखोमनि जोंनि थाखाय आसाफोर होनो हागौ, प्रमिस खालामनो हागौ, नाथाय बियो माब्लाबा बेखौ बावलांनोबो हागौ। जोंनि लोगोफ्रा जोंखौ नागारलांनो हागौ। आंनि अनजाग्राफोर, नाथाय इसोरनि गोथां रावा बुंदों, जायफोरनियाव फोरबोआ थागोन आरो जायहा फोरबोजों थागोन, फोरबोआ बिनि थाखाय माब्लाबाबो सोलायनाय नङा। बेनि सायाव समाय लानायखौ फोरबोआ जाफुंहोआलासे थानाय नङा। बेनिखायनो फोरबोआ बुंदों, जायफ्रा धोरोमिया जिउ खुंदों बे मानसिफोरनि लागै बुंदों, फोरबोआ माब्लाबाबो सोलायनाय नङा। आंनि अनजाग्राफोर, आरो नैथियाव बुंदों, बिसोरनि खानायफ्रा मोनब्लाबो आङो बिसोरखौ बागोन। जोङो मानसि हिसाबै सानफ्रोमबो जोङो बोरायलाङो, बुरैलाङो आरो जोङो जोबनायनि फारसे जोङो थांबाय थायो। नाथाय जोंनि जिबना लोरबांनिफ्राय लोरबां जालाङोब्लाबो फोरबोआ समाय लादों, बिसोरनि खानायफ्रा मोनब्लाबो आङो बिसोरखौ बागोन। दिनै नोङो मोदोम हिसाबै बोराय जानो हागौ, बैसो हिसाबै बुरै जानो हागौ, अब्लाबो फोरबोआ नोंनि लोरबां जिबनखौ, नोंनि लोरबां देहाखौ लानानै थाबायनो थाखाय, बानो थाखाय बियो समाय लादों। नोंनि गिलिर बिबान, नोंनि बाग्लायलांनाय मेंलांनाय देहा, बेखौ बानो थाखाय बियो लुबैदों। नोंनि गिलिर बिबानखौ, नोंनि जिबनखौ लानानै, न'खरखौ लानानै गिदिर मोनसे गिलिर बिबानखौ बानो थाखाय फोरबोआ समाय लादों। आंनि अनजाग्राफोर, नोङो साननो हागौ, आंनि दुखुखौ रावबो मिथिया, आंनि गिलिर बिबानखौ सोर बाबावगोन, नोङो साननो हागौ। नाथाय फोरबोजों नोङो दङब्ला, फोरबोआ नोंनियाव दङब्ला, फोरबोआ नोंनि गिलिर बिबानखौ बानो थाखाय बियो समाय लादों। आंनि अनजाग्राफोर,
आरो बेजों लोगोसे गाहाय सारियाव बुंदों आङो नोंसोरखौ दादों आङो नोंसोरखौ लानानै थाबायगोन। फोरबोआ बुंदों आङो नोंसोरखौ दादों आङो नोंसोरखौ दानायखाय आङो नोंसोरखौ लानानै थाबायगोन। नोंनि गिलु बालु थांनो गोनां लामायाव फोरबोआ लानानै थाबायनो थाखाय समाय लादों। जेसेबांखि गोब्राब थासारिया सफैया मानो, जेसेबांखि गाज्रि बोथोरफ्रा नोंनि जिबनाव फैया मानो, नोंनि सानफ्रोमबो थांनो गोनां लामायाव फोरबोआ नोंखौ लानानै थाबायगोन। बेयो नोंखौ देरहाहोगोन, बेयो नोंखौ बे जायगायाव लांगोन जे जायगायाव नोङो थांनो नांगौ आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो जोङो फोरबोजों थानो नांगोन। जायफ्रा फोरबोनियाव दं, फोरबोआ बेखौ गोब्राब बोथोरावबो गोब्राब समावबो लानानै थाबायनो समाय लादों। जोबथारनायाव फोरबोआ बुंदों आङो नोंसोरखौ बानानै रैखा खालामगोन। फोरबोआ नोंनि जिबनखौ नोंनि न'खरखौ रैखा खालामनो बियो समाय लादों। बेनिखायनो फै आंनि अनजाग्राफोर, बेबायदि अनसुला इसोरखौ नागारनानै जों सोरनियाव थांनो? बेबायदि अनख इसोर जोङो बबेयाव मोननो हागौ आंनि अनजाग्राफोर? बै समाव इसोरा जेसिया नाबिनि गेजेरजों बेखौनो मिथिहोदोंमोन। नोंसोरो बोरायब्लाबो आं बेबायदिनो थागोन। नोंसोरनि खानायफ्रा मोनब्लाबो आङो नोंसोरखौ बागोन। आङो नोंसोरखौ दादों आङो नोंसोरखौ लानानै थाबायगोन। आंनो नोंसोरखौ बानानै रैखा खालामगोन। बेनो फोरबोनि समाय लानाया। बेनिखायनो जेसेबांखि गाज्रि बोथोर सफैया मानो नोंहा गिनांगौ गैया। जेब्ला नोंनि जिबनाव फोरबोआ जायगा मोनगोन आरो नोङो फोरबोजों थागोन, फोरबोआ देरहानायखौ नोंनि जिबनाव लाबोगोन आरो फोरबोआनो जिउ जोबनाय समसिम नोंखौ सिगां जानानै दैदेनलांगोन। इसोरा नोंनि जिबनखौ आरो नोंनि न'खरखौ गाज्रि बोथोरनि गेजेरावबो दैदेनलांथोंसै आरो नोंखौ रैखा खालामथोंसै। आरो फोरबोनि रैखाथिया, फोरबोनि दैदेननाया लागारबो अरायबो नोंनि बेक्तिगत जिबनाव आरो नोंनि न'खराव थाथोंसै। जिसुनि मुङै आमेन।